चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिदों। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खुंग्रिं प्राइमारि बर' थुनलाइ आफाद जथायै मुंख्लं सान फालिदों। बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो 28 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सान महरै फालिबोदों। बेबायदिनो दिनैनि दिनाव गुदिनिफ्राय लानानै गोबां जिल्ला आफादफोरा सारा आसाम नाङैनो मुंख्लं सानखौ फालिदों। चिरां जिल्लानि खुंग्रिं गोजौ फरायसालियाव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खुंग्रिं प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सानखौ फालिनाय जादों। मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे गथ'साफोरनि सावगारि बोनाय बादायलायनायबो लानाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो आलासि नुजाफैदों एम रनजित बसुमतारी, MCLA जयन्त बसुमतारी, 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिद्दाव मोसाहारिजों लोगोसे गोबां गुनगोनां आलासिफोर। बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 1974 मायथाइनिफ्राय जोंनि माखासे बर' राव थुनलाइखौ मोजां मोनग्रा बर' सुबुङा रावनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव गिबि आमलाराम आरो सिब्र'राम बिथांमोनहा पुलिसनि आखायाव जिउ गोमानांदोंमोन। बेजों लोगोसे गासै जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफोर गासै 12साया बे राव आरो थुनलाइनि सोमावसारनायाव हांखोनि सोमावसारनायाव पुलिसनि आखायाव जिउ गारनांदोंमोन। बे बिथांमोननि जि जिउमा आरो बिथांमोननि जि अबदान बे अबदानखौ गोथाङै लाखिनो थाखाय आरो बिथांमोननि जि मावनायनि बिहोमा बेखौ अरायसम बर' सुबुङा जाहाथे जेब्लासिम बर'आ थांनानै थाबाय थागोन अब्लासिम बिसोरनि जिउ बाउसोमनायखौ जाहाथे गोसोखांबाय थायो। बेनि थाखायनो बर' थुनलाइ आफादा 1974 मायथाइनिफ्रायनो दिनैनि सानखौहाय 28 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सान हिसाबै फोसावनाय जादों। आरो बे फोसावनाय बादियैनो मोनफ्रोमबो दिनैहाय आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि जिल्ला आरो गुदि आफाद आरो मिरु आफाद दिनैहाय जेरावबो फालिदों। लोगोसे जोंनि माबायावल' नङा, जेराव बर'फोर दं बेंगल आरो दिल्ली बेफोरबायदियावबो दिनैहाय मुंख्लं सानखौ फालिदों। आरो जेराव बर' दं बिसोरनो दिनैहाय बे मुंख्लं सानखौ फालिदों। फालिनायनि गुबै थांखिखौ जोङो मिन्थिखागौ जे मुंख्लंआ जोंनो मा होयो होननानै बुंबा मुंख्लंआ जोंनो जेब्लायबो थुलुंगा होबाय थायो। आरो बिसोरनि जि थुलुंगा होनाय बे थुलुंगा होनायानो जोंखौ गोजौ जांख्लायाव दावखोनायनि मोनसे लामाखौ बेखेवनानै होयो। दिनैसिम बर' रावनि बर' बिजोंनि मा जेंनाया समाधान जाखो? बर' रावनि जि जेंना, बर' रावनि जि जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जि बिख'बोनाय बे बिख'बोनाया दिनै फारि फ्राय जाजोबनायनि लामायावनो। दिनै जोंनो नांगौमोन हांखोनि बाथ्रा। जोङो हांखोखौबो जुदिअ जों रमान हांखोखौ बिदोंब्लाबो नाथाय रमान हांखोखौ लायैनि जाहोना जाबाय जे आसाम गभर्नमेन्टआ रमान हांखोखौ होबायमोन। नाथाय अब्लाबो जोंनि जि देबनागरि हांखो बे जोबोद गोजौआव दावखोखाबायमोन, लेखाफ्रा जोबोद गोजौआव दावखोखाबायमोन। आरो बेखौ जोङो देबनागरिखौनो बाहायनायनि थांखिखौ लाफिननाय जादों। लोगोसे दिनैहाय जों मोनफा स्टेप गुदि फरायसालिनिफ्राय एम इ स्कुलनिफ्राय हाइ स्कुलनिफ्राय कलेजनिफ्राय दिनैहाय इउनिभारसिटि बिसोरनि जि जोंनि राव थिसननायनि जि हाबाफारि बेफोरो दिनैहाय जाफुंबाय। आरो दिनैहाय जोङो मोनसे माबाखौ बिख'बाय थादोंमोन जे जोंनि बर' गथ'फ्रा हायार सेकेन्डारियाव गोबाङानो थालाङो। दा दिनै मानो थालाङो होनबा असमियाफ्रा गोबाङानो मोजाङै उथ्रिसारनो हायो। मानो जोङो खेबसेयैनो इंराजि रावजों लिरनो गोनां जायो। बे लिरनो गोनां जानायाव जोंनि बर' गथ'फ्रा थालांनांगौ जायो। नाथाय बेबो दाखालि बेयो केबिनेटआव पास जाबाय जे बर' रावा दा हायार सेकेन्डारिसिम बे जोंनि माबाया फरायनो मोनसिगोन आरो लिरनो सुबिदा मोनसिगोन। आरो दिनै मोनफ्रोमबो माबायावनो फारि दिनै APS
IPS बिसोरबादियावबो दिनै बर' रावजोंनो इन्टारभिउ होनो मोननाय बेफोर जाबाय आरो दिनैहाय इउनिभार्सिटि लेभेलावबो जोंनि बर' रावखौ जोङो थिसननानै लानो हाबाय आरो लोगोसेनो जों बिबोबाय थानाय सेपारेट डाइरेक्टरेट बेबो दिनै जाफुंनानै फैबाय आरो लोगोसे जोंनि इउनिभार्सिटियाव जि माखासे जोंनि बबेबा गोबां माबा इउनिभार्सिटियावनो नाजावाखैमोन आरो बेखौ दिनै फ्राय नाजावनायनि लामायाव दिल्लीफोर बादि माबायावबो जोंनि बर' रावखौ थिसननायनि राहा लागासिनो दं आरो बे हयथ' जाफुंगोन आरो बावैसोनो जाफुंगोन बेखौ मिजिंथिनो हायो आरो बर' साहित्य হয় জন্ম লক্ষণৰ পৰাই 1952 চনৰ পৰাই যে সংগ্ৰাম কৰি যে আমাৰ এটা বড় ভাষা সেইটো ইন্ট্ৰডাকশ্যন কৰিবলৈ বহুত সংগ্ৰাম কৰিব লগা হৈছিল আৰু সংগ্ৰাম কৰি কৰি আমি প্ৰথমে যে অসমীয়া আখৰেৰে যিটো আমাৰ লিপি সেইটো লিপিটো আমি পাবলৈ সক্ষম হৈছিল আৰু 1963 তাৰ পৰা আমাৰ যিটো শিক্ষা বড় মাধ্যমৰ শিক্ষা এইটো আৰম্ভণি হৈছিল কিন্তু এটা কাৰণত আমাৰ লিডাৰসকলে যে এটা চিন্তা কৰিলে কি যে অসমীয়া যিটো লিপি সেই অসমীয়া লিপিটো বড় ভাষাৰ যিটো উচ্চাৰণ সেই উচ্চাৰণটো সম্পূৰ্ণভাৱে অলপ আখৰ আছে সেই আখৰ যিটো আছে ইয়াৰ কাৰণে বড় আমাৰ যিটো সাহিত্যৰ যিটো লিডাৰ আৰু বড়সকলৰ লিডাৰবিলাক ভাবিলে যে আমি এটা ইংৰাজী আখৰ তাৰমানে ৰোমান লিপিটো আমাৰ বড় ভাষাৰ কাৰণে এটা উচ্চাৰণত সম্পূৰ্ণভাৱে আমি উচ্চাৰণ কৰি লৈ পাৰোঁ ইয়াৰ কাৰণে বড় সাহিত্য সভাই 1974 চনত মাৰ্চ মাহৰ পৰা আমি এই ৰোমান লিপিৰ কাৰণে আন্দোলন কৰা হয় এই আন্দোলন কৰাত আমাৰ আজি যেটো 28 ছেপ্টেম্বৰ বড় সাহিত্য সভাৰ যেটো শহীদ দিৱস সেই শহীদ দিৱসটো আমাৰ প্ৰথম আমলাৰাম শিৱৰাম লগতে 16 জন এই মৃত্যুবৰণ কৰিব লগা হৈছিল ইয়াৰ কাৰণে আমি এই 28 ছেপ্টেম্বৰটো বড় সাহিত্য সভাই আজি শহীদ দিৱস বুলি পালন কৰা হয় बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्टेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन